Hello friends, subscribe to Onso Bromo Photographic Creation and press the bell icon for latest update. गोसोनि गोरबोआ गोरबोनि खोथा बुंनो लिंहरो अराय सेराव मेगना मेगननि मेगन सिंनि खोथा Halo, hai Nizam, ma khabar? Hawa जानानै मारै जाखो? मिस खालामगोन। So, मालाबा get together जाबाय थागोन। Not in Bonnie's house, in your room, especially in your room, okay? Thank you. Congratulations. Benga benga मोनो मेगन गोसोआ गोसोनि गोरबोआ गोरबोनि खोथा बुंनो लिंहरो अराय सेराव सानसे खोला जाला नों सोरां होफैयो दुंहाव सोलेरखौ नों सिरि दुंहाव सोलेरखौ नों सिरि नोंनि महर मोखां गोसो गोरबोखौ हाया बावनो सना अराया हाया बावनो सना अराया